इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नि टीम को लोगो हमनानै फैबाय रायज्लायबाय ओरैनोथ' जोंनि बिटिसि आव जेसेबां दोलो एबा आफादफोर दङ गासैबो फ्राय समान माबायावनो आयदायावनो होजोबदों मेमोरेन्डाम बा साजेशन्स गासैखौबो जों बेवहाय बुंदों आरो जोंनिफ्राय स्पेशली बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय जे जिहेतु बिटिसिआ 6 शेड्यूल एरिया सो 6 शेड्यूलनि एरियाखौ अब्लासो सनमान होनाय जागोन जुदि बेयाव थानाय गासैबो समस्तिफोरखौ एसटी रिजार्भ खालामो दिनै इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया 15टा एसेम्बली सीट्स बारायदों बेखौ जोङो साबायखर बावगोन किन्तु सोमोनांथाव बाथ्राया जाबाय बिनि खालि 6टाखौल' मोन 6खौल' एसटी रिजार्भ खालामदों बांसिनखौनो मोन 9खौ उदां लाखिबाय तो बिदि खालामोबाथ' बियो 6 शेड्यूलनि स्पिरिटखौ अपमान खालामनाय जाबाय असनमान खालामनाय जाबाय बे खालामनोनो हाया बेनिखाय बेखौ जोङो माबा पार्सेन्ट बिनायनि खोथायानो नङा दिनै बिटिसिनि समस्तिफोरखौ जुदि जों नायो आउट अफ 40 30आनो एसटी रिजार्भखा तो बेयाव जोंहा 15टा खालामनानै 6टाल' होबाय 9टाखौ जोंनो होआखिसै मा थाखो बेयावलाय स' बेनिखायनो जों नुदों जे लासै लासै जोंनि 6 शेड्यूल एरियानि जोंहा जितु पावार एन्ड फांसन्स दङ स्पेशल पावार्सफोर दङ गावखौ खुंनो हानाय मोन्थाय दङ स' हाखननि बेबस्था सेल्फ गभर्नेन्सनि बेबस्था बेफोरखौ लासै लासै गैया खालामनो थाखाय बेफोरबायदि लेथेर फेथेर खालामदों होननानै जोङो सानो आरो जोङो स्पेशली उदालगुरिखौहाय पार्लियामेन्टारि सीट मोनसे गायसननो थाखाय खावलायदों आरो बे जोंनिल' नङा बयनिबो खावलायनाय गोदो मंगलदै समस्तिनि सिङाव दङमोन दा बेखौहाय जोंनो आलादा उदालगुरि समस्ति होनायाथ' बे गोजाननि खोथा नाथाय दरं होननाय गोदान बानायनाय समस्ति सिङावसो हरदों दरंआव दङ खालि 6टा जोंहा दङ 7टा बिसोरहा मोनबा जोंहा 7टा समस्ति दङ बेखौ माबायदि क्लाब्स खालामनो हायो माने 6 शेड्यूल एरिया आरो नन 6 शेड्यूल एरिया बेखौ जुदि क्लाब्स खालामनानै जइन खालामनानै जुदि बेबायदि मोनसे समस्ति बानायना होयोब्ला बेयावहाय खुंथायावबो जेंना फैयो माबायदि पावार एन्ड फांसन्सखौ खाथायनो बेयावबो प्रब्लेम फैयो आरो गुबुन खोथाया जाबाय जे जोंहा जुदि बेखौ सेपारेट मोनसे समस्ति पार्लियामेन्टारि समस्ति मोनोब्ला जोंहा इयुननि थाखाय बेयो मोजां जोंहा पलिटिकेल बेनिफिट जागोन फिउचारनि थाखाय जोंनि गासैबो रोखोमनि रैखाथिनि थाखाय बेयो मोजां जागोन बेवहाय जोङो बिदों जोङो मिनिथाव होनगोन ना मा होनगोन जे दाख्लै बावै जेब्ला गासैबो बर'फ्रा बिथिं प्रटेस्ट खालामबाय दावराव खालामबाय होमब्ला आसाम सोरखारनि केबिनेटआ हरखाब जिरायनानैहाय नामखौ दरंनिफ्राय भैरबकुन्द सोलायदों जोंहाथ' नामजों प्रब्लेम गैया जों नाम सोलायनो डिमान्ड खालामाखै बर'फ्रा जोङो दा एखेखौनो दरं नामखौल' गारनानै जुदि भैरबकुन्द होयो बेयावबो जुदि बाहेरनि नन शेड्यूलनि माबाया थायोब्ला जोंहाथ' जेबो डिमान्डआ फुरा जानाय नङा बेवहाय जों बेखौसो नागिरदों जे नामा जिखि जाया भैरबकुन्द दोनो ना उदालगुरि दोनो ना माजबाद दोनो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया किन्तु जि लकसभा समस्ति जागोन जिखौ जों बिदों बियो खालि बे बिटिसिनि एरियायाव थानाय 6 शेड्यूल एरियायाव थानाय माबा एसेम्बली सेगमेन्टफोरखौल' लानानै बानायनांगौ बियो एखुथियाहै बिटिसिनि जानांगोन जों बेखौसो डिमान्ड खालामदों ना बेबादिथ' दिनै बिसोरो होनो हाया दिनैनि बे माबायावहाय जथुमनायाव बिसोर खोनासंदों मोजाङै खोनासंदों गोसो होनानै खोनासंदों बिसोरो बेखौ बेसेबां मावफुंगोन बेसेबां मावफुङा बे बिथांमोननि खोथासो बेखौ जोङो बुंनो हाया आरो खारन जोंजोंल' रायज्लायनानै बिसोरो बानाया आरो सोरखारनि रिप्रेजेन्टेटिभफोरजों रायज्लायगोन गुबुन पलिटिकेल पार्टिफोरजों रायज्लायगोन जोंना आल्टिमेटलि फाइनाल शेपखौ होनायनि समावथ' आरो सोरखारजोंनो रायज्लायनानैसो फाइनाल शेपखौ होखागोन खिन्थु जोंनि बुंनांगौखौ जों सिरि थानो हाया जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनाय जोंनि मोननांगौ जों थाबैनो जों मिथिनो मोनगोन बिसोरनि जिखिनि दाबि जा खालामनाय आरो जिखिनि बिसोर मोननो थाखाय बिसोर हास्थायदों बिथांमोना जों दायो फोरमायगोन आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय गोबां बिदिनो दाब दाब फैनानै बेयाव सावरायनाय मेल लादोंमोन दिनै नोंथांमोना मा साक्सेस जाबोखो आरो मा सावरायबोखो दा दिनै जानाखि डेलिमिटेसन बिसि जादों इलेक्सन कमिसनजों बेयाव जों गोबां आफादफ्रा जोंजों बाहागो लादों जेनेबा बंसुलु जोंहा ओमफ्राय राजा सेक्रेटारि ओमफ्राय डेलिमिटेसन कमिटि ओमफ्राय स्टुडेन्ट फराम बिदिनो बर'लेण्ड फर्स दङ बर'लेण्ड रेजिस्ट्रेसन सामन्स ओमफ्राय जों माने बोजोब दङ बिदिनो मेडाम आफादबो दङ दा जोङो दिनै आल'सना खालामनायाव गावबुरा आफाद दङ दा दिनैनि जानाखि आल'सना डेलिमिटेसन आल'सना जादों बे आल'सनाया दिनैनि बे माबा नङा फार्स्ट नङा दा बिनि सिगाङावबो जोङो दिल्लीयावबो जोङो आल'सना खालामदों आरो जोंनि जानाखि आल'सना बे खोब टाइमलि जादों जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसनारा जेब्ला
ड्राफ्ट प्रप'जालखौ जेब्ला प्रसार खालामो 20 तारिख जुनाव अब्ला जोङो 26 तारिख जुनावनो जोङो प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ लोगो मोननाय जायो ओमफ्राय प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ लोगो मोननानै बेनो डिटेल्स कमप्लेन होनाय जायो जे दानि डिलिमिटेसना जे जोंनि माने बिटिसिनि संबिधानखौ बिटिसिनि जायनाखि एक स्पिरिट बेखौ माने भायलेट खालामजाबाय बेखौ जों बुंनाय जादों आरो लोगोसे जायनाखि भारत संबिधाननि आर्टिकेल 330, 332 बेखौ भायलेट खालामजादों बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा बे हिसाबै भारतनि हादोरगिरिया जोंनि खोथाखौ गोथौयै खोनासंदों आरो गोथौयै खोनासंनानै बिथाङा प्राइम मिनिस्टारबो सिटिहरदों आरो जों बेखौ उनाव मिथिदों आरो जों हम मिनिस्टारबो सिटिहरदों आरो इलेक्सन कमिसनाबो सिटिहरदों दा बिथांनि स्टेटखौ मोननानै हम मिनिस्टारा इमिडियेटलि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ दिल्लीयाव लिंहरदों आरो हिमन्त बिश्व शर्मा राथाराथि खालामनानै बेयाव खोथा हैनो गोनां जादों जे बियो जायनाखि 6 शिड्युल जायनाखि प्रभिजन बे 6 शिड्युलनि प्रभिजनखौ भायलेट खालामाजासे बाउन्डारिखौ थि लाखिनानै जायनाखि माने कन्स्टिटुएन्सि दागोन एमपि कन्स्टिटुएन्सि बे एमपि कन्स्टिटुएन्सिखौ थि खालामगोन होननानै बे खोथा बुंदों आरो लोगोसे दरं जायनाखि समस्तिनि बाथ्रा बुंदोंमोन बियो 6टा बिटिसिनि एमएलए सिटखौ बोखारनानै दरंआव लांनानै बे 6 शिड्युलनि आयेनखौ सिफायनाय जादोंमोन दा बेखौ बेयाव दिल्लीयाव बुंनो गोनां जादों जे 6 शिड्युलनि आयेन बादिनो बानायगोन ओमफ्राय दरंनि जायगायाव बियो उदालगुरि नामखौ मख'नो लाजिनानै रायजो राजाफ्रा जिथु उदालगुरि बुंबाय थादों दा बेखौ मख'नो लाजिनानै बे भैरबकुन्दनि बाथ्राखौ बुंनानै फैदों दिल्लीयाव आरो बेजों लोगोसे जोङो जायनाखि दाबि खालामदोंमोन दा बे मानास बे माने भबानिपुर मोन आगोलाव बे भबानिपुर मानास खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदों दा बेखौ बिथाङा मानासखौनो खालामसिगोन होननानै बिथाङा दिल्लीयाव बुंनो गोनां जादों खिन्थु बबे सिदा रिजार्भ जागोन जायाखै बेखौ बुंनाय जायाखै दा जों प्रेसिडेन्टनि जायगायाव मेम'रेन्डाम होदोंमोन बेयाव जोङो गासिबो जोंनि बिटिसि हालामनि एमएलए जायनाखि सिटफोर दङ बे एसटि रिजार्भ जाजोबनांगौ होननानै दाबि खालामदों आरो जायनाखि एमएलए सिटनि बादै एमपि सिट जागोन मोननै क'क्राझार आरो उदालगुरि बे मोननैबो सिटआ रिजार्भ जानांगौ एसटिनि थाखाय जों बे बाथ्राखौ जों प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो जों लिखित लिरनो हादों आरो बे कन्स्टिटिउसनेल बाथ्रा बे संबिधाननि बाथ्रा जेब्ला इलेक्सन कमिसना जेब्लानाखि बिटिसिआव डिलिमिटेसन बानायगोन बे डिलिमिटेसन बानायब्ला बिटिसिनि जेसेबां माने रिजार्भ सिटफोर दङ एमएलए होन बा एमपि जेखौ सिट बानायगोन अब्ला बेयाव एसटिखौसो रिजार्भ खालामनाय जायो होननाय बे बिटिसि एकर्डआव दंखाथारो जों बेखौनो गासिबो इलेक्सन कमिसननोबो होदों आरो जों प्रेसिडेन्ट अफ इन्डियानोबो होदों दा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया गुरुत्व लानानै बेखौ इलेक्सन कमिसन लिरना होदों आरो बे बाथ्राखौ जोङो इलेक्सन कमिसननिफ्राय जेब्ला थांनाय लास्ट डेट 11 तारिखआव जायनाखि साबमिट खालामनांगौ होनना बुंदोंमोन बिनि सानसे सिगां जोंनिफ्राय आरोबाव 10 तारिखआव जों इलेक्सन कमिसनखौ लोगो हमनानै जों गासिबो जोंनि माने माबाखौ जों दाबि दावाखौ जों होनाय जादों दा बे जोंनि दाबिया जोब माने गुरुत्वपूर्ण आरो बे दाबिया गोदान नङा बे नङा बियो बे दाबिया आगोलनिफ्राय दाबि खालामजानाय आरो दिनै जायनाखि नैबेयाव शंकरदेव कलाक्षेत्रआव जायनाखि इलेक्सन डिलिमिटेसननि जायनाखि आल'सना जाबाय बे आल'सनाया जोंनि थाखाय खोब गुरुत्व गोनां आरो जों बेखौ खोब माने जोंनिफ्राय मोजाङै बाहागो लानाय हिसाबै जों मोजां मोनदों खुसि मोनदों इलेक्सन कमिसना मोजाङै खोनासंदों आरो बिथांमोना माने जोंनि बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो बिथांमोना खोनासंनो जादों जे जोंनि बाथ्राया गोदान बाथ्रा जेबो गैया पलिटिकेल जेबो राजनितिक बेबहार माने माबा खालामनाय बाथ्रा नङा जोंनिया जों संबिधानखौसो भायलेट खालामबाय बे बिटिसिनि 6 शिड्युलनि जायनाखि संबिधान जों दाजानाय आयेन बेखौ जे भायलेट खालामबाय सिफायबाय बे बाथ्राखौ दिनै बुंनाय जादों आरो लोगोसे भारत संबिधाननि 330 आर्टिकेल बेखौ भायलेट खालामनानै जे समस्तिखौ दानाय जादों बे बाथ्राखौ डिटेल बुंनाय जादों आरो बेयाव उदालगुरि समस्तिया रिजार्भ जानांगौ एसटिनि थाखाय बेखौ जों दिनै रोखा बुंनाय जाबाय आरो जायनाखि 15टा समस्ति एमएलएफोरनि थाखाय बानाय जागोन बेखौ जों रिजार्भ जानांगौ होननानै दिनै रोखायै बुंनाय जाबाय आरो बे बाथ्रायाव इलेक्सन कमिसना खोब पेसियेन्ट भाबैनो खोनासंदों आरो बिथांमोना जोंनि बाथ्राखौ जितु आगोलावबो खोनासंबाय जेब्ला बेखौ गोथौयैनो माने नट खालामना लादों बिथांमोना दा बे नोंथांमोननि जिखिनि दिनै सावरायनाय जोंखौ बिदि बुंनाय जायाखै माब्ला रेसपन्स होगोन जायाखै आरो माब्ला जोंनो माबा खालामगोन जोंनि दाबिखौ आजावना लागोन बेखौ बाथ्राखौ बिसोर बुङाखैब्लाबो खिन्थु माने इलेक्सन कमिसननि जानाखि इंगित बिसोरनि माने फिजिकेल एफारेन्स दङब्ला जों नुयो बिसोर जोंनि माने दाबिनि सायाव बिथांमोना एकमत बिथांमोना जोंखौ जोंनि दाबिखौ मानिनो गोसो बादि जों नुयो दा बिदिखौ जों नुदों दा खिन्थु आसाम सरकारा जानाखि बाथ्रा बुंनायदों बेखौ मिथिखादों जे हिमन्त बिश्व शर्माया जावरिजों बुंनायदों बे जानाखि इलेक्सन कमिसननि जानाखि ड्राफ्ट खालामनाय बे गावसोर बानायनाय बाथ्राखौ बे खुला खुलि बुंनो हादों दा गरसे बे हिसाबै
बिथाङा गावनि साननायखौनो माने बाहाल लाखिनो नाजागोन दा इलेक्सन कमिसनखौ बियो माने इनफ्लुयेन्स खालामगोन दा गावनि साननाय बायदि खालामनो नाजागोन बे खेथ्रआव जोङो बे इलेक्सन कमिसना जोंनि दाबि खालामनाय जोंनि बिनायखौ मानिगोन गोरलैयैनो जों बेखौबो खोब गोरलै लानो हायाखै मानोना इलेक्सन कमिसना जुदि मानियोब्ला आयेननि खोथाजों मानिगोन बिसोरो आयेनाव स्पष्ट दङ सिक्सुवेलि आयेन बादि जोङो होथारनांगौ बेखौथ' इलेक्सन कमिसनखौ जों भाइरेल खालामनो हाया आरो भारत संबिधाननि जायनाखि धाराफोर बे धारा बायदि जों माने एस टि रिजार्भ सिट मोनथारनांगौ गासिबो माने बिटिसि एरियानि जेसेबां दं एमएलए सिट बे बिटिसि माने एसटि जानांगौ ओमफ्राय एमएलए सिटबो एसटि जानांगौ बे खेथ्रआव इलेक्सन कमिसना संबिधाननि बेरेखा थांनाय नङा जोंहा बिसास दं आरो बिथांमोना खोब मोजाङै खोनासंदों आरो संबिधानखौ बिथांमोना गुरुत्व होगोन बे बाथ्राखौ दिनैबो एसे माने इंगित होदों बुंदों बिथांमोना संबिधान बादिनो खामानिखौ मावनाय जागोन खिन्थु फिसा फिसौ एरियाफ्राव जेरावनोखि समस्या जादों डिस्ट्रिक्ट लेभेलफ्राव आरो समस्ति लेभेलफ्राव फिसा समस्या दं बेखौ लकेल समस्याखौ लानानै लकेल लिडारखौ लानानै सावरायनाय जादों खिन्थु एस ए हल जोंनि जायनाखि दाबि बे दाबिया संबिधाननि दाबि बे संबिधाननि दाबिखौ इलेक्सन कमिसना गुरुत्वजों मानिगोन आरो दिनै जों बिथांमोना दिनै बुंनाय जाथारदों आरो संबिधानखौ जुदि मानियाब्ला इलेक्सन कमिसना जुदि गुरुत्व होआब्ला जों बिनि आलादा मोनसे बेबस्थाबो लानो गोनां जागोन होननानै दिनै बेयाव माने खुला खुलि भाबैनो बुंनानै फोनाय जादों दा बेयाव बिथाङा मोजाङैनो खोनासंदों सापर्ट होनायनि बाथ्रा बुंनाय जादों माने जोङो कर्टआव थांनाय जागोन होननाय बे बाथ्राखौ दिनै खुला बुंनाय जादों। आच्चा दिनै नोंथांमोननि बेयावहायो नोंथांमोना बे सावरायमेलाव बे बिटिआरनि हालामनि अनगायैबो जोंहा जों माने माबानिबो दंफायो सनितपुरनि गहपुरनिबो दंफायो बिथांमोना फैदों दा कार्बि आंलंनि फैदों दा बे हिसाबै बे माने माबायाव दिनै आल'सनायाव फ्राय बर'फ्रा बयबो माने सेटिसफाइड नङा दानि बे डेलिमिटेसनखौ सेटिसफाइड नङा बे सेटिसफाइड नङा गुबुन गुबुन बिटिसि बाहेरानि बर'फ्रा ज' भाग लाफैदों आरो जों मोजां मोनदों रायज्लायनानै बिथांमोना सेटिसफाइड नङा आरो जों बयबो माने जों खावलायो बयबो एकगत भाबै बयबो गाबथानांगोन बे जोंनि भबिष्यत बियो बे जोंनि भबिष्यतआ जुदि थि जायाब्ला जोङो राजनिथि भाबै सेस जागोन बेखायनो जोंनि भबिष्यतखौ थि खालामना लानांगौ बे जोंनि राजनिथि देरसिन जानो हाया राजनिथि गावबा गाव लाबोनो थाखाय जों भबिष्यतखौ जोङो सेस खालामनो नाङा दा आं धन्यबाद होयो बयखौबो जे बेयाव फैनानै बाहागो लाफैदों बेनि थाखाय। आंनि चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोन गासैखौबो खावलायनाय जायोदि आंनि चेनेला 1K जानो थांगासिनो दं बेखायनो साफ्रोमबो लोगो नायगिरि बिथांमोनखौ सापर्ट खालामनो खावलायनाय जायो।